दा जोङो दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जियाधल दैमा। जियाधल दैमानि नुथायखौ नोंथांमोन आं दिन्थिनो सानदों। जियाधल दैमाया माबायदि। दा बे जियाधल दैमाया जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव दङ। मिमां हालामजों नांजाबनाय हाजो सेराव दं। नोंथांमोन आं नैबे दैमाखौ देखायनो सानबाय। नैबे जाहैबाय जियाधल दैमा। जियाधल दैमा हाजो मोननैनि गेजेरजों फैदों। दा बे जियाधल दैमानि दालां सायाव दं दा बर्थमान दङ। नैबे जाहैबाय जियाधल दालां। जियाधल दालाङा एसे फिसा, गारि गंनै जेने थेने एरायजागोन आरोखि। ओरैजा थांबा धेमाजि टाउन मोनहैयो। नै बिथिं थाङोब्ला गगामुख मेन लामा आरोखि। लामाया एसे फिसा, बेनिफ्राय नै बिनिफ्राय बर्डार ओरैजाय अरुणाचलनि हाजो मोननैनि गेजेरनिफ्राय जियाधल दैमाया ओंखारबोदों। फैयै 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 बियो बेजों बारनानै आसाम रायजोथिं आफाङाव बोहैलांदों आरोखि। नैबे आसाम रायजो आफाङाव जियाधल दैमाया बोहैलांदों। आफाङाव बिराद गुवार, खिन्थु खर' साथिं गुसेब। नैबेनो आरोखि माने ओरै जिं जिङाबो अरुणाचलनि मानसि, ओरैबो अरुणाचलनि मानसि। जियाधल दालाङाव फैना माबायदि मोनखो आदा? एसे बुंना होदो। जोंथ' बे जोंनि जायगानि दालां बेयो बुंनो थांबा जोंनि जायगानि दैमा। अब्लाबो आङो गुबुनाव फैफेराखैमोन। नै माने जिबनाव दिनैसो प्रथम होननानै बुंनांगोन आरोखि। दाथ' फैनानै जेरैबायदि नुदों जायगाखौ बिराद गोजोननाय मोन्दों आरोखि। गोजोननाय मोन्दों ना? जोंनि जायगायावबो जे एथ' मोजां मोजां जायगा दं, बा जों जायगानि सिनारिफोरखौ जों नायनो रोङाखैमोन। दिनै खिन्थु फैफेरनानै बिराद मोजां मोन्दों माने। सुदेम गुसु बार बारदों। एकदम बाराथ' रायज्लायजाया माने, गोजांस्रिउ मोनलायनाय बार ओरैबायदि। हाजोआव अखा हादों बै रायजोफोर। हाजोनि अखाया जोंनावबो एसे फ्रि फ्रि नांफैदों। हयथ' जोंनाव हानो हागौ अखाया दान्दिसे उनाव। दैया एसे देरबोदों। जियाधल दैमाया एक्सुवेलि खर'आव जोबोद गुसेब, नै बे गुसेबथार। नाथाय आफाङाव बिराद गुवार। आसाम रायजोआव थांनानै आबाद फोथारखौ खेथिखौ नस्थ' खालामहैयो। जोबोद गुवार आसाम रायजोआव बारनो, नाथाय खर'आव गुसेबथार। दा बेनो जाहैबाय जियाधल दालांनि नुथाय। जों बेरायफैदोंमोन सानै। नै दालाङा एसे गुसेब। नुबाय दा ना रायजोफ्रा नायदो। ठीक आसे, गोजोन्थों। नै बे जाहैबाय जियाधल दैमानि आफां। दहायनि खर'आव जेरैबायदि गुसेबमोन, दानिया नायदो नै जियाधल दैमाया आफाङाव एबा गाहाय डाउन स्ट्रिम लाइनाव माबायदि गुवार। जोबोद गुवार बियो। नुहुरस'लायनो हाया रुगुंखौ। ओरै नायबाबो नुनो मोना रुगुंखौ, बिराद गोजान। बे गामिया जाहैबाय सन्तपुर ना? बेयावहाय बांसिन राजबंसि हारिनि मानसि थायोनो। राजबंसि गामि बियो सन्तपुर। ओरैनो खत्रियाव दं होनना बुङो, खिन्थु एक्सुवेलि बिसोर खत्रि नङा, राजबंसि होनना बुङो। दा बिसोरो नैबे दै जिं जिं दं आरो। न'रासिम एकदम बेयो जियाधल दैमानि आफां। बिराद गुवार। बै हाग्रायाबो मोनसे समनि दैमासोमोन, बेजों बोहैयोमोन दैया। दा बेजों फैसिम ओरै फैबाय। दैमाया नुवाखै बेसेबा गुवार। गोदो माबायदिमोन आदा बेयो दैमाया? बे दैयाथ' गोदो आफाङाव माबायदिमोन बुंनो बियो? थाङोब्ला नैबेखिनिया गासैबो बोरिसोमोन बियो। बे दा ओरै जों रोमै रोमै दंफां नुदोंना, बे सेरजोंसो बोहैयोमोन। आरो मोनसे समाव आरो गेजेराव बोहैदोंमोन। दा फैयै फैयै नैबे दा जिथुखिनि जों सन्तपुर होनना बुङो बे गामिखौ, माने राजबंसि जाथि दं। दा एकदम बे गामि नांफैसै आरो दा। गामि बुंनो थाङोब्ला सोरनिबा बारि बागान रुगुं मोनफैबायखौनो बुंनांगोन जों दा। दा ओरैबायदि दुखुनांथाव। माने बे दैया एकदम बै समनिफ्रायनो जोंनि बे
धेमाजि जिल्लानि हालामाव थानाय नैबे हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैथ' आफाङाव माने बिराद जोंनि बे सुबुं माहारिखौ बिराद समयसायाव खोलैना दोनो आरो माने दैज्लां बोथोराव दा बुंनो थाङोब्ला बहुत मानसिफोरखौ बहुत अनिस्थ'बो खालामो बे दैया बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेखिनियानो आरो आं बेखिनिखौ मिथिगौ माने ओमफ्राय नैबे मेलेंजों बिसोर बारोमोन ना आदा बे मेलेंखौ दाबो बिदिनो बाहायो खारन जोंना मोनसे समाव बेजों दालां गैयामोन नालाय नै दासो जेरै खराव दालां जादों बे दालां गैयिनि जाहोनाव जोंहा बे धेमासिम थांफैयाव फ्राय मानसिफोरखौ सोरबा बाइकजों फै साइकेलजों फै बा सोरबा आथिंजों थाबायना फै नैबे औवानि बानायनाय मोनसे नाव बेखौ मेलें होनना बुङो बेजोंनो माने बिथांमोना थांफैखौ बेजों बारहोयोमोन आरो बिथांमोना बेयाव माने बारहोनायनि नामाव ओरैनो माबा मोनसे लायोमोन बिथांमोना माबा मोनसे खरस लायो फैसा लायो आरो एसे थाखा लायो हमना जेनेबा नों बाइकजों थांलाय फैलाय खालामबा बाइकजों मानसिजों बिदिनो 50-40 साइकेलजोंबा बिदिनो साइकेलजों मानसिजों 20-30 बेफोरबायदि थांफैयो बिदि लायोमोन आरो माने दाबो सोलियो माने खायसे मानसिया बांद्राय एरै हाजोजों दावखोलांनाय जायोथ' माने बेयाव हाजोनि दा जितु बानायनाय दालां बेजों एफा माने दावखोना थांनो होननानै बेजों दाबो थांलाय फैलाय खालामो आरो आफाङाव बर' गामि दं नामा आदा आफाङावथ' ओरैनो लालुखि जानाय मोनसे गामि दं न'खरनि दं गैया नङा दं बारु ओमफ्राय आगर नैबे दैखौ बारनानै ओरै दै बारनानैबो दं बेखौ माने टेकजुरि लकेसापुरि होननानै बे होनना बुङो बे गामिखौ टेकजुरि दं आरो ओरैजाय धेमाजि आं टाउननिफ्राय खाथि जाहैबाय आरो ना औ बे जायगायाव माने दे बेनि बादै एसे बर' गामि गैया बारु बे गामियाव ओमफ्राय नैबे जिथु टार्क पइन्ट नङा होमबा नैबे टार्क पइन्ट ना मा होनो बेखौ बे दै होथेनाय फाखा खुन्था होनाया बेजों दैखौ लाखिनो हागोन ना हाया दा दाथ' बर्थमान ओरैनो नुनायाव एसे एनै सेफ जानायखौ नुदों बारु माने हमथानाय बायदि नुदों आरो दा हमना ला जेनेबा मोनसे समाव जिबायदि सौखादोंमोन दा नैबे सौखानायखौ नैबे बुस्थुखौ होनाय लोगो लोगो एसे माने बाला बुखांनाय बायदि जों महरखौ नुदों खम नुदों माने बेखौ मा होनो एक्चुअलि फाखा खुन्थाजों दै होथेनाय बुस्थुखौ मिथिया दे माने नामखौ दाबो मिथिया ओरैनोथ' जों माने ओरैनो सिमेन्टजों बानायनाय नालाय बा सिमेन्टजों बिदि खुन्था बानाय नालाय जों बेखौ फाखा खुन्थासो होनना बुङो आरोखि नैथिंबो दं बियो बिनिफ्राय ओरैहाय फ्राय दंमोन खोमा ओरैजाय नैबेयावबो ओमफ्राय दा हयथ' खम जाबाय बैनो जों थांनाय जियादल दैमानि खर' दालाङा बेयावमोन आरो बेखिनियानोसै